बे सैथोजों नंगौआव दिनै इउपिपिएल दोलोखौ मानगोनां दुलाराय बर' फरायसालि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा समर्थन होनानै हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया। मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो गले बुंनायखौ जों खोनादों मेल मिटिंआव जे 10खन कलेजखौ बिटिआर रेकर्डनि गेजेरजों सरकारि खालामनो हाबाय होननानै। नाथाय नंखायाव बोरै दिनै इउपिपिएलखौ दिनै समर्थन खालामनो हायो? बिटिआरआव गोदान गंसेबो कलेज आरो स्कुल सरकारि जायाखै। हाग्रामा महिलारि सरकारि समाव 2013 आरो 2018आव जा दं गं 14 कलेजखौ सरकारि खालामदों बेनो दं। नै बेनो फोरमाना। नायदो, फरायदो आरो रायजोनो बेखौनो खोन्थादो। मावनो हायै खामानिखौ मावबाय खालामबाय होनना बोरै रायजोनो मेल मिटिंआव गले गले बुंनो हायो? मा दं मानो बुङो? बुंदों बिक्रम दैमारिया। मा बुंनो सानदों बिक्रम दैमारिया दुलाराय फरायसा आफादखौ? मा थगायखो आरो सोरखौ थगायखो? आखायाव फोरमान लेखा लानानै मा बुंनो सानदों बिक्रम दैमारिया? फै खोनासंना लादो। गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमहरदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो मोनसे सैथो खोथाखौ लेखाजों आं फोरमायनो सानदों। लेखायानो जाहैबाय अफिस अफ द डाइरेक्टर अफ हायार एडुकेसन आसाम। आङो मोनसे आरटिआइ होदोंमोन आरो आं सोंदोंमोन जे 6.3 दफा माने बिटिआर एकर्डनि 6.3 दफायाव दङ दे स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा सरकारि नङैफोरखौ सरकारि खालामनानै होनाय जागोन। अब्ला दिनै बिटिआर एकर्डनि दफा बायदि 6.3 बायदि दिनै बिटिआरआव प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव खैथा कलेज आरो स्कुलखौ सरकारि खालामनाय जाखो? नाथाय आसामा ओरैबायदि रिप्लाइ होबाय जे इन दा 2013 आरो 2018आव 14खान कलेजखौ सरकारि खालामनाय जादों होननानै बिथांमोना आंनो रिप्लाइ होदों। बे रिप्लाइआ नभेम्बरनि 21 तारिख आंनियाव फैदों। अब्ला दिनै बेखौनो बुजिनानै मोनदों जे प्रमद बर' बिथांनि सरकाराव आरो बिटिआर एकर्डनि दफा बायदि 6.3 दफा बायदि गंसेबो स्कुल आरो कलेजखौ सरकारि खालामनाय जायाखै होननानै बिथांमोना दिनै रिप्लाइखौ हरदों। हाग्रामा महिलारिनि दिनाव जा 2013आव 11ता खालामबाय, 2018आव रिसाफोर खालामना आरो गंथाम कलेजखौ खालामफिनबाय, बेखौल' बिथांमोना खालामबाय होननानै रिप्लाइखौ हरदों। अब्ला दिनै जोङो नुनो मोनदों मेल मिटिंआव बुंबाय थानाय जों खोनादों मानगोनां प्रमद बर' बिथाङा गले गले मेल मिटिंआव बुंगासिनो दङ जे 10खान कलेजखौ जोङो सरकारि खालामनो हाबाय। नाथाय आसाम सरकारा बुंदों जोङो गंसेबो कलेजखौ जों सरकारि खालामाखै, जे 2013 आरो 18आव जा खालामबाय बेनो जाबाय। आरो मानगोनां इडुकेसन डिपार्टमेन्ट बिटिसिआ बुंहरखाबाय जे 10खान कलेजखौ जा बिटिसिआ खालामदों बियो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल गैया, बेयाव जेबो क्राइटेरिया गैया। बेखौ दिनै स्पष्ट बुंखाबाय। दिनै जों नुदों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो गले गले बुंनायखौ जों खोनादों मेल मिटिंआव जे 10खन कलेजखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों सरकारि खालामनो हाबाय होननानै। नाथाय नंखायाव बोरै नोङो सास्टेन खालामनो हाखो? नंखायाव बोरै दिनै इउपिपिएलखौ दिनै समर्थन खालामनो हायो? आंनिफ्राय आं बिबटिगत हिसाबै आं बुंगोन जे सैथोजों नंगौआव बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनायाव दिनै इउपिपिएल दोलोखौ मानगोनां दुलाराय बर' फरायसालि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा समर्थन होनायाव हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया। निस्सय रायजोआबो निस्सय बुंनांगौ गैया। नाथाय दिनै नंखायावनो जाय कलेजआ सरकारियानो जायाखै, जाय स्कुला दिनै सरकारियानो जायाखै, बेयाव नंखाय खोथायाव बोरै समर्थन होनो हायो? बोरै नङिखौनो नंगौ होनना रायजोनि सायाव बुंनो हायो? लेखाया जिखौ बुङो बेसो सैथो जायो। दिनै मा दं, मानि थाखाय बुङो, मा कारनाव सरकारि जायैखौनो जाबाय होनना बुङो, बिनि रहस्य आरो ओंथिखौ आं दिनै बुजिया। नाथाय आं दिनै बुंगोन आबसुआनो जा, दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, बर' साहित्य सभायानो जा, सोरबा आबोबानो जा, बनस'आनो जा, सैथोजों इउपिपिएलखौ समर्थन होनायाव बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनायाव हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया। नाथाय दिनै 10खन कलेजआ जायाखै आरो खालामाखै होननानै रोखा रोखा लेखायावनो लिरनाया दंखायो। बेनिखायनो खावलायदों जेन गोरोन्थि जाबायबा निमाहा खालाम, जेन सैथोजोंसो नोंथांमोना दिनै रायजोनि गेजेराव इउपिपिएलखौ समर्थन खालाम, नाथाय नंखायजों नङा। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बिबटिगत हिसाबै बेखौनो बुङो। थेंक इउ।